हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेरेब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर कन्टिनिउ होबाय थागोन जेब्लासिम आंनि बुंनाया जोबा सैथोखौ एक्सप्लर खालामगोन सैथोनि बाथ्रा बुंगोन रायजो राजाफोर माखासे सुबुंफ्रा बिसोरो ग्रुप नांनानै कमेन्ट खालाम दा खालाम आई डोंट केयर ट्रू इज ट्रू आरो सैथोआ अरायबो जै जाथों रायजो राजाफोर मोनसे पिक्सार नुदों गोबां पिक्सार मोनसे पिक्सार नुदों बेवहाय मानगोनां दानि जि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि नामनि मोनसे दालां आरो आगुनि जि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि मोनसे दालां हाग्रामा ब्रिज प्रमद बर' ब्रिज बेबायदि होननानै मोनसे पिक्सार होनानै बेखौ भाइरेल खालामगासिनो दं लेट मी क्लियर दिस आं बिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनि अन्नानै प्लिज जोबजासिम खोनासं आरो आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला निश्चय भाबै नोंथांमोना सान रायजो राजाफोर हाग्रामा ब्रिज बानायनायाव खै बोसोर नांनाय बे आंनि मोनसे फार्स्ट कुइसन आरो प्रमद बर' सारा दासिम खै बोसोर सरकार मोजाङै खुंथाय खुंनो मोनदों 1.4 मान्थ्स 1 इयारखौथ' नोंथांमोनहा लकडाउन को हमदो रावबो लेबारबो मोनखाया आरो बे लकडाउनखा रावबो खामानि बेबायदि मोजाङै मावनो मोनखायाखै बेनो जाबाय सेन्ट्रेलनि आरो फुरा बुहुमनिनोखा कर'ना भाइरास कोविड-19 नि थाखाय बेखौ साननो नांला अब्ला बेयाव 1.4 मान्थ्स एबा 1.5 बोसोर जासिगोन अके बिनि गेजेराव हाग्रामा ब्रिज बायदि 17 इयार्स खुंथाय खुंनो मोननाय बैसोनि सरकारनि खामानिजों कम्पेरिजन खालामदों अब्ला एसे गोसो गुवार जानानै बेखौ कम्पेयार खालामनायखौ नोंथांमोना बे पिक्सारनि कम्पेयार खालामनायखौ नोंथांमोना एसे सान एसे बुजिनो नाजा बे 1.4 मान्थआवहाय जुदि लुब्लाबो बेखौ हाखायानो आरो बेथ' 17 इयार्सनि गेजेराव 17 इयार्सनि दैदेननाय सरकार बानायनाय रायजो राजाफोर बिथांमोननि जि खामानि मावनाय बिथांमोनहा गावसोरखौनो गावसोर जि एसे एनै खामानि मावदोंमोन बेखौबो बिथांमोना फोजोबना लानो थांगासिनो दं नंगौना नङा बेखौ नोंथांमोना बुंदो दा बिथांमोननि गेजेराव नङा बायदिसिना होनग्रा आइटिसेल थागोन बे ग्रुपआव कमेन्ट खालामनाय बेनिखायनो आई डोंट केयर रायजो राजाफोरा जि बुङो बेखौथ' रियेलिटियाव फेस टु फेस आं सानसे समाव सोंगोन आरो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे मा होनदों बर'नि बिफा होननाय सासे सुबुं दं बेखौ बावगारबायबो नामा हाग्रामा महिलारी सारनि सरकार दैदेननाया बिथाङा जे गावनि जे नामनिसो दालांखौ दोनबाय बिथाङा मा हाग्रामा ब्रिज दोनस्लायस्लाय बर'नि जे बिफा महरै दङ उपेन्द्रनाथ ब्रह्म एबा जायखौ जों बड'फा होनना बुङो बिनि नाम दोननो हायासै अब्ला बेवहायनो जों नुनो मोनो सोर सुबुङा लुबैसुला गादिखौ आरो नामखौ बेयावनो नोंथांमोनहा हमनो हायो आं रावखौबो सोंखारिनो फैयाखै पइन्ट टु पइन्ट हमदों आं बुंदों ना सैथोखौ सैथो मिथिबायना बेवहाय जुदि बर'नि सासे नायल' जाल' जायखौ जों बिफा महरै बुंबाय थायो मोनफ्रोमबो प्रग्राम खालामोब्ला जायनि बड'फानि जोङो मोनसे स्टुडिअ दोननानै बेखौ भारत हादरनि प्राइम मिनिस्टारानो प्रेसिडेन्टआनो फैबाथाय खुलुमनानै बिबार आरो माला होयो बैबायदि सुबुंनि दिनैसिम मोनसेबो दालां नाम गैया अब्ला हाग्रामा महिलारी सारनिसो दालांनि नाम थाबावबाय इनस्टेड अफ देट बड'फा ब्रिज होनना बुङोमोनब्ला बेसेबां मोजां खोनागौमोन आरो हिम्मत दङब्ला दाबो हाग्रामा महिलारी ब्रिजखौ सोलायनानै बड'फा ब्रिज दोनलाय बे आंनि थाखाय मोनसे आरज गाबनाय रायजो राजाफोरनिफ्राय आं मोनसे आरज गाबनाय जे बड'फा ब्रिज होननाय हाग्रामा महिलारी ब्रिज नङा हाग्रामा महिलारी ब्रिज बेखौ जोङो उनावबो बानायनो हायो आगोलाव सोर जोंनि जे बर' हारिनि बिफा जायखौ जोङो टाइटेल होगासिनो दङ जाय सुबुंनि दारैनो जों दिनै डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड आरो जायखौ बयबो दिनै हाग्रामा महिलारियानो होन बा गुबुनानो होन बयबो फुजियो आरो मान लायो आरो बिथांनि नामखौनो लानानै खायसे सुबुंफोरा राजनितिकबो खालामो
स' बैफोरबायदि सुबुंखौ दिनै नोंथांमोनहा मान होनाया दायित्व रेसपन्सिबिलिटि गावनि जे लुबैनाय गावनि नामा जे फेमास जानाय बेखौ खालामस्लायस्लाय बड'फा ब्रिज होनाया साबसिन जागोन ना जायामोन रायजो राजाफोर दानियाबा बे मोनसे सोंथि आंनिफ्राय बिथांमोनहा हाग्रामा महिलारि ब्रिज बा हाग्रामा ब्रिजखौ सोलायनानै नामखौ सोलायनानै बड'फा ब्रिज दोननो हागोन ना बिथांनि सुबुंफोरा दिनै बिराद साननो हागौ बिसोरो खर'आ बिराद जानो हागौ बे दुगा जाथारबाय बांद्राय बुंथ्रायबाय बांद्राय अभार गोरों जाबाय बायदिसिना हेनटेन बुंनो हागौ मानो होनब्ला बिथांमोननि जे आथिङाव जे अर सुनायनि राव खर'आव जे अर सुनायनि राव नैबे बाथ्राखौ आं दा बाहायबाय सैथोआ सैथो ट्रु इज ट्रु जों बड'फा जुदि बुंदोंब्ला बर' हारिनि बिफा होननानै बुंदोंब्ला बिथांनि मुङाव दिनैसिम दालांनि नाम दं नामा गोलावनो दालांनि नाम अब्ला दिनै जोङो बिथांनि नामखौ जों जुदि हाग्रामा महिलारि सारनि जि हाग्रामा ब्रिज दालां होनदों बिनि नामाव बिथांनि नामखौ होनायमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन बेसेबां मोजां जागौमोन रायजो राजाफोर हायोब्ला बानायनानै हो दाबो सम दं खुलुमनानै आङो बेखौ रिकुवेस्ट खालामो 17 years बिनि फिथाइ महरै बिथांमोना बेखौ बानायदों दंफांनिबाबो इभेन्ट बानायना होदों बैसोर रायजो राजाफोरनाव थांनानै कुइसन खालामहैथां बैसोर गामिनियावहाय बिथांमोना एमारजेन्सि बुंदों अके मोनसे गामियावहाय मोननै मोनथाम पार्टिनि सुबुं थायो आं बेखौ मानियो नाथाय बैसोरनाव थांनानै गामियाव सहैबा खायसे सुबुंफोरखौ बुङोमोनब्ला जोंनो बै दालांखौसो नांगौमोन बैदि दालांखौसो नांगौमोन बेबायदि बुंग्राबो थानो हागौ नाथाय जायफोर बै समाव बानायदोंमोन बै समावहाय बिथांमोननो इमारजेन्सि दालां नांगौमोन जिखियानो हक औवानिबाबो बा दंफांनि दालांबाबो थ' बेफोरखौ जुदि जों स्किम खालामो प्रजेक्ट खालामो कनस्ट्राक्सन खालामनो थाखाय टेन्डार बुनो गोनां जायो नाथाय बै समावहाय बे दालांखौ बानायामोनब्लानो बिथांमोननि रायजो राजाफोरनिफ्राय लामाया थाबायनो थाखाय खस्थ' अब्ला बेबायदि दंफांनि दालांबाबो जे बानायनानै होदों 2-3 monthsनि गेजेरावनो सरकार दाखांनानै अब्ला बेखौ बाखोनायनो नागारै 1.4 months एबा 1.5 बोसोरानो जायाखै मोजां खुंथाय खुंनो मोननाया बिसोरखौ दुसिबाय थानो मा दङ हाजार नों बुं हाजार नों सावगारि बानायनानै बुं बा भिडिअ बानायनानै बुं बेफोर गासैबो इउजलेस मेनारलेस मानो होनबा ट्रु इज ट्रु सैथोआ सैथोखा बेनो जाबाय समखौ 17 years बिसोर मोनदों दानि सरकारा दासिम 1.4 months आं बेखौ बुंबाय थानानै आं रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गले गले बुंबाय थानो आं गोनांथि गैया रायजो राजाफ्रा बेखौ मोनथिखाबाय आरो बुजिखाबाय बिनिखायनो अब्लाबो बिथांमोना जे बानायदों बेफोर इउजलेस बे बाथ्राखौ आङो दिनै बे भिडिअनि दारै बुंबाय स' बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि टाइम गारस्लायस्लाय आं सानो नोंथांमोना जे मोनसे मोजां मोनसे मा होनो जायफोरखौ बानायदों रियेलाव नङा होमबा जायफोरखौ नोंथांमोनहा जाख्ल'नानै दोनदों कारापसन खालामनानै दोनदों बिनि सायावहाय एग्लुंनानै लिस्ट बानायनानै हो बे जाबाय मोजां खामानि मावनाय आं बेखौबो खेबसे बुंबावगोन गोबां रायजो राजाफ्रा किजान दानि दैदेनगिरिफोरनाव रां बियो नाथाय बिथांमोनहा मानिफ्राय रां हरगोन आं बेखौ बुंनो सानो बे मोनसे राङा लामा इनस्टिटिउटआनो होन दालां होन सरकारनि खामानिनि बा रायजो राजाफोरनि खामानिनि थाखाय बे फान्डखौ हरदों सोब बिथिङावनो सोरबा पार्सनेलि इन्डिभिजुवेल बे रांखौ हराखै आरो बेबायदि रांखौ बरननो हानाय गोहो गैया जुदि आरो सोरबा जुदि हरोब्ला बिसोरो बेखौ मा होनदों कारापसन खालामनानै हरनांगोन आगुनि समाव सोरबा हरोमोनदां अब्ला बिनिखायनोथ' कारापसन जादों बिनिखायनोथ' बै समावहाय इसेबां सम मोननानैबो खालि मा होनो बिटिसि एकर्डजों मोननाय डेभेलपमेन्ट बेखौल'सो देखायनो हादों बिसोर बोसोरारि जि मोननाय रां बेखौ बिथांमोना देखायनो हायाखै बोसोरारि रां मोननायजों जे मोनसे डेभेलपमेन्टबो खालामनो हायो बे डेभेलपमेन्ट खालामनाय बेखौ देखायनो हायाखै बिथांमोना खालि एकर्डजों जे मोनदों बेखौल' देखायनो हादों अब्ला नायदो 10 years जुदि दानि सरकारा मोनोब्ला अब्ला बि मोनदों बेखौबो नोंथांमोना नुगोन अब्ला नोंथांमोना माखौ कम्पेयार खालामगोन दानि जि बिथांमोनहा जि एकर्डनि दारै मोननाय आरो लोगोसे पार एनाम बा बोसोरारि मोनो बेजों जे बिथांमोना बेसेबां खामानि मावगासिनो दं नोंथांमोना नुदोंना बयबो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ आरो बे सम मोननायावहाय बेसेबां खामानि मावनो हायो बेसेबां खामानि मावथावनो हायो
बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मोनथिनांगोन बुजिनांगोन मोनसे खादायावहाय दरसे आलु गेसाव थायोब्ला आरो बै माखासे आलुआबो सेवफालांनो हमो थिग बेबायदिनो आं रायजो राजाफोरखौ मालायनि खोथाफोरखौ खोनासंनाङा प्रेक्टिकेलि गावनि खोथाखौ खोनासं आरो खायसे सुबुंफ्रा गिदिं गिदिं बायदिसिना नोंनि खर' मेलेम सोनो हागौ खर' मेलेमाव सोनो हागौ नाथाय नों सान नोंनो खुद खालाम नोंनो खुद सान नोंनो फार्स्ट मोनसे मा होनो हाखौ मोजाङै एवनोब्ला 1 बिगाखौ सापस हमनानै ला मा नांगौ 3 आवार्स नांगौ सापस हमनानै ला आं होनदों अब्ला सासे सुबुंनो 1 आवारावनो 3 माने 1 बिगाखौ फोजोबथारनो थाखाय हेरेसमेन्ट होयोब्ला अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा बुंगोन बे हागोन ना जायखौ नों हाजार नाजाब्लाबो बेखौ 3 आवार्सनि गेजेरावसो नाजाथाबबाबो नोंथाङा बे 1 बिगा हाखौ एवनानै फोजोबजोबनो हागोन नाथाय बे सासे सुबुंखौ नों 1 आवारल' होदों बे 1 बिगा हाखौ बे हारसिङै 1 आवारनि गेजेराव बोरै हाजोबगोन जाय हाखौ 3 आवार्सनि गेजेरावसो हागोन बे मोनसे एग्जाम्पल नोंथांमोना मा बुजियो नोंथांमोननि गोसोनि खोथा बाट जाय मानसिफ्रा बिनि सायाव आङो बुंनो सानदों मा डाइरेक्सनजों बुंनो सानदों बिथांमोनहा बुजिबाय जानांगौ थेंक इउ सो माच गाइस जय बर' हारिनि जय थेंक इउ